दिनै जिसु ख्रीष्टआ बुंदों संसाराव जुदि नोङो पापनि बिबानखौ बाननानै दङब्ला समयसानि बिबानखौ जुदि नोङो बाननानै दङब्ला बेमारनि बिबानखौ जुदि नोङो बाननानै दङब्ला आंनियाव फै आरो नोंनि बिबानखौ आं बानगोन आरो जिसुआ बुंदों आरो आंबो नोंखौ बिबान बानहोगोन आरो आं नोंखौ बानहोगोन बिबाना रेजें आरो आंनियाव जुदि नों फैयोब्ला शान्तिखौ मोनगोन आरो गोजोननायखौ मोनगोन होननानै बुंदों। दिनै संसार जानायाव जोंहा जिउ खुंनायाव जोंहा गोबां रोखोमनि समस्या थायो, प्रब्लेम्स थायो, एना एनि थायो, गोरोबलायनाय गैयै थायो आरो बेमार आजारजों जादु टोनानि खोमसिनि बोलोजों सैनांगौ जोंहा, सौसिनांगौ जोंहा, गोबांनो देरहानांगौ जोंहा दङ आरो बे गासै बिबानखौ समाव जोङो जोंनि थाखायाबो, जोंनि फैसायाबो आरो जोंनि खानदानाबो जोंखौ फोसाबनो हाया, जोंनि बारि बागाना धन सम्पतिया जोंखौ बासायनो हाया आरो जायनि जाहोनाव जोंनि नखरफोरा, जोंनि जिबनफोरा बायग्लिलांनानै निराशाजों अशान्तिजों गफबनानै थायो आरो बेफोरबायदि व्यक्तिखौ दिनै फोरबोआ बुंदों आंनियाव नों जुदि फैयोब्ला आरो नोंनि गासै संसारनि दुखु दाहा बिबानखौ जुदि आंनो गारनानै होयोब्ला आं नोंनो शान्तिनि बिबानखौ बानहोगोन होनदों। हालेलुया। बासायजानायनि बिबानखौ दिनै जिसुआ बानहोनो नेनानै दङ, सोखा जानायनि बिबानखौ नोंनि जिबनाव बानहोनो थाखाय नेनानै दङ आरो इसोरनि होनाय बिबाना रेजें होननानै बुंदों। हालेलुया। दिनै नोङो पापनि बिबानखौ बानोब्ला नोङो सैनांगोन, नों देरहानो हागोन ना हाया। दिनै नोङो बेमारनि बिबानखौ बानोब्ला नोङो दिनै थांनानै थागोन ना थाया आसा गैया। दिनै नोङो समयसानि बिबानखौ बानोब्ला नोङो देरहालांनो हागोन ना हाया। ना फासि नांनानैसो थैनोसै, ना सुइसाइड जानानैसो थैनोसै, ना आङो दैयाव बारसोमनानैसो थैनोसै। गोबां रोखोमनि सैताना नोंनि गोसोआव समयसा लाबोनानै नोंखौ निराशा खालामगोन आरो गासै बिबानखौ दिनै जिसुआ बाननो थाखाय दिनै लेंहरदों। दिनै जाय व्यक्तिफोरा बे पेन्डेलाव सफैदों नोंथांमोना जाहैबाय दिनै इसोरजों लेंजानाय आरो नोंथांमोननि बिबानखौ दिनै इसोरा बाननो थाम थिम जानानै दङ आरो नोंथांमोननि दुखु दाहा गासै समयसाखौ पापनि बिबानखौ दिनै कालभारि क्रुसाव जिसुआ बाननानै बे बुंदों आं नोंनि गासै दायफोरखौ निमाहा होबाय, नों दिनैनिफ्राय आंनि लामाजों थाबायदो। हालेलुया। दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि पाप मावनाय व्यक्तिफोर दङ, गोबां रोखोमनि जिनाहारियाव थांनाय व्यक्तिफोर दङ, गोबां रोखोमनि मार्डारजों सोमोन्दो थानाय व्यक्तिफोर दङ, गोबां रोखोमनि थाखा थगायनायजों सोमोन्दो थानाय व्यक्तिफोर दङ, दिनै गोबां रोखोमनि मालायखौ इनाय खालामनाय दिनै व्यक्तिफोर दङ। नाथाय नों जेखि जाया व्यक्तियानो जाया मानो दिनै जिसुनियाव जुदि नों फैयोब्ला फोरबोआ नोंखौ दिनै गावनि बिबानखौ बानहोगोन आरो नोंनि गासै मावनाय गोरोन्थिखौ बियो निमाहा होगोन। हालेलुया। आं दिनै जिसुखौ फोथायनायनि उनाव आं दिनै नुफेराखै जिसुआ निमाहा होनो हायि पाप, जिसुआ दिनै नाजावनो हायि पाप दिनै आं नुफेराखै। अन दा स्पटआव मानसिनि सिगाङावनो जिनाहारियाव हमजानाय आइजोखौ जेब्ला जिसुनि खाथियाव लाबोनानै बेखौ मजेसनि नियम बायदियै अन्थाइजों खुबैथारनांगौमोन। धर्म गुरुफोरा होनबाय जिसु दिनै नों गावखौनो गुरु होननानै बुङो आरो बे आइजोआ दिनै गाज्रियाव जिनाहारियाव थांनायाव हमजादों आरो आयेननि बायदिब्ला बेखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ। अब्ला जिसुखौ सोंदों नोङो मा बुङो बे आयेननि बिसय? अब्ला जिसुआ गंनानै बियो हायाव लिरनानै बुंदों जायनियाव पाप गैया बियो खुबैथारथों। अब्ला जाय गावखौनो धोरोम गुरु होननानै बुङो, जाय गावखौनो मन्दिराव गिर्जायाव खामानि मावग्रा होननानै बुङो आरो बे व्यक्तिफोरा दिनै नायबाय आंहाबो माथो पाप दङ, आंबो माथो थगायदों, आंबो माथो सोंखारिदों, आंबो माथो मालायखौ इनाय खालामदों। सासे सासे आयेन गुरुफोरा, धर्मनि पुरहितफोरा जायखारलांदों आरो उन्दैनिफ्राय गेदेरसिम गासैबो गोजान जालांदों आरो जिसुआ बुंदों नोंखौ रावबो खुबैथाराखिसै नामा? अब्ला बे आइजोआ बुंदों नङा प्रभु, आंखौ रावबो खुबैथाराखिसै। अब्ला बे बुंबाय दिनै आंबो नोंखौ दसि खालामा, दिनैनिफ्राय नोङो पाप दा हाबा मावसै। दिनै इसोरा नोंखौ निमाहा होगोन, नाथाय नोंखौ दिनै इसोरा बुंदों, जिसुआ बुंदों दिनैनिफ्राय नोङो जि लामाजों थांदोंमोन बे लामाजों दा आगान सुरसै। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै जिसुआ नोंनो गिदिर बिबानखौ, बाननो हायै बिबानखौ नोंनो होगोन नङा, जिसुआ खालि बे बिबानखौल' होदों जाय पापाव नोङो दिनै गोदोनानै दंमोन आरो जिसुनियाव नोङो फैनायनि उनाव बे पाप लामाजों नोङो दा थाबायसै। फंसेल' बाथ्रा, हालेलुया। बे फंसेल' बाथ्रानि बिबानखौ जुदि नों बाननो हायोब्ला जिउआव नोङो शान्ति मोनगोन आरो गोजोननाय मोनगोन। हालेलुया। जायहा दिनै गोरोन्थि लामाजों थांगासिनो बे व्यक्तिफोरखौ बुंदों दिनैनिफ्राय नोङो गोरोन्थि लामाजों दा थांसै।
बेसे रेजें आरो बे बिबानखौ जुदि नों बाननो हायोब्ला जिउआव गोजोननाय मोनगोन सान्थिया फैगोन बासायजानाया फैगोन न'खराव अनलायनाया फैगोन बाननो रेडि नंगौना नङा आं मानो बे बाथ्राखौ बुंदों होनोब्ला नाय मोनसे समाव जाहैबाय आङो गिर्जायाव अन्थाइ खुबैग्रा ख्रिस्टियानखौ नासयग्रा ख्रिस्टियान न'खराव अन्थाइ खुबैनानै बिसोरखौ डिस्टार्ब खालामग्रा मालाय गिर्जा खालामनाय समाव बिसोरनि खुलुमनाय सिबिनायखौ डिस्टार्ब खालामग्रा लोंनायजों जानायजों सोबनायजों जिउ खुंनाय सासे व्यक्ति गाज्रि बुलायलायनाय याव बांगालफोरखौ मा होनो मिया होनो ना होना मियाफोरनि दाउखौ हमनानै लाबोगोन गावथारनानै बोरमाखौ लाबोगोन एवनानै जाफैगोन ओरैबायदि गाज्रिजों बुंफबनाय आरो ख्रिस्टियान मानसिखौ जोंनि आबौमोनानो गामिनि लिडार आरो बिसोरनो बैकट खालामदों 5,000 10,000 फाइन जेब्ला सोनाबनिफ्राय खैला मैला साइडनिफ्राय जानांगौ जेब्ला बिसोरो BLC निफ्राय थाङो जोंनि गामियाव जोंनिखौ आंनि जोनोम जायगाया गुबुन जायगायाव आरो आङो आबौमोननि जायगायावबो थायोमोन बेखौ जोंनि ओरजों सानजाखै बोरसि बारनाय होननानै बुङो आरो बे जायगायाव जास्ट BLC निफ्राय 2004 5 6 सोआव मण्डली न'खरनै ख्रिस्टियान जानायखौ जोंनि आबौमोनानो बैकट खालामदों आरो आंनो अन्थाइ खुबैग्रामोन आरो आंनो बिसोरनि गिर्जाखौ नासयग्रामोन नाथाय जेब्ला जिसुआ लेंबाय गासै गोरोन्थि हाबाखौ बाय बाय होननानै आरो फोरबोखौ होनबाय फोरबो आं नों जेरैबायदि बिथोन होनदों दिनै आंबो नोंखौ दसि खालामा दाय हमा आरो नोङो दिनैनिफ्राय बे लामाजों थाबायनांलिया बे बाथ्राखौ मानिनानै दिनै जिसुनि लामाजों थाबायनायाव फोरबो जिसु आंखौ अननानै बियो आंखौ बोर होदों हालेलुया दिनै आंखौ बियो उदायाब्लाबो सासे जगैन मुगै जानाय मानसिजों सोंखारि जानाय गाज्रि व्यक्तिब्लाबो बियो गावनि गोथार थैजों बियो सुस्रानानै दिनै गावनि मान गोनां खामानियाव गोथार पबित्र खामानियाव बियो दिनै बासायदों खारना जाहैबाय फोरबोआ जेरैबायदि बुंदों नोङो पाप दा मावसै आरो बे बाथ्राखौ बे बिबानखौ बाननानै दिनै आं फोरबोनि उन उन थाबायगासिनो मा दिनै नोङो रेडि ना फोरबोआ दिनै नोंखौ होनगासिनो जाय नोङो पापनि बिबानखौ बानदों आरो बे बिबानखौ बाननांलिया आंनो हरदो आरो आं बानहोनाय बिबानखौ नोङो बानदो आरो नोङो माब्लाबाबो पाप दा मावसै हालेलुया प्रेज द लर्ड अब्लानो जोंनि जिबनाव इसोरनि सान्थिया गोजोननाया बासायजानाया जोबनो गैयै दैमु बायदि बोहैबाय थायो दिनै जोंनि जिबनाव मानो अशान्तिनि अभाब दिनै जोंनि न'खराव मानो एना एनि दिनै जोंनि देहायाव जिबनाव मानो समस्याजों बुंफबनानै दङ जेब्ला जोङो फोरबोआ जोंखौ पाप दा मावसै होननाय लामाजों जेब्ला जों मानियालाबासिनो पापाव थांफिनो अब्लानो जोंनि जिबनाव समस्या फैयो मानोब्ला दिनै बाइबेलाव लिरनाय दङ 1 ज'हननि लिरनाय चैप्टार 5:18 आव लिरनाय दङ दिनै जायफोरा जिसुखौ इसोर होननानै फोथायबाय आरो बे व्यक्तिफोरा इसोरनि फिसा जाबाय आरो बे इसोरनि फिसा जानायखाय बिसोरखौ गाज्रिया सैताना दांनो हाया नाथाय बेयाव लिरनाय दङ नों जुदि पाप बार बार मावबाय थायोब्ला दिनै बेमाराबो नोंखौ दांगोन अशान्तियाबो नोंखौ दांगोन समस्याबो नोंखौ दांगोन हालेलुया आंनिनाव बयबो फरायनि 1 ज'हननि लिरनाय 5:18 बाइबेला होनदों दिनै ज'ना बुंदों जों मिथिगौ इसोरनि फिसाफोरा पापखौ मावबाय थाया आरो जायफोरा इसोरनि फिसा बिसोरखौ मैदेरनिफ्रायब्लाबो मुसानिफ्रायब्लाबो गुलिनिफ्रायब्लाबो दिनै बासायनानै लाखियोनो हालेलुया आरो बेखौ सैताना दांनो हायानो नों जुदि इसोरनि फिसाब्ला नों जुदि इसोरजों अनजानायब्ला नों जुदि जिसु होनबाय नोङो पाप दा मावसै बे बाथ्राखौ जुदि खोनानानै मानिनानै जुदि नों इसोरनि लामाजों थाबायोब्ला नोंखौ सुथुरनि आखाइनिफ्रायब्लाबो बियो बासायनानै लाखिगोन हालेलुया प्रेज द लर्ड मानसिफोरा महामारी फैनानै बेमार फैनानै थैग्लुंब्लाबो नों जुदि इसोरनियाव गसंथाबनानै थायोब्ला इसोरा नोंखौ बासायनानै लाखिगोन नोंनि आगसि आगदा हाजार हाजार मानसिफोरा थैग्लुंबालाय मा जानो नोंनि आगसि आगदा सुथुरफोरा नोंखौ बेंखननानै लानानै नोंखौ नस्थ' खालामनो नागिरमालाय मा जानो नों जुदि इसोरनियाव गसंथायोब्ला इसोरनि लामाजों जुदि थाबायोब्ला जिसुनि होनाय बिबानखौ जुदि बानोब्ला नोंखौ खुनु बे बुहुमनि शक्तिया इसोरनि पारमिसन गैयालाबासिनो दांनो हानाय नङा हालेलुया आं एक्चुअली अरुणाचल बर्डारनि नङा आं बाक्सानिसो बे बरपेटा रडनि साहानिसो जोनोम जायगाया दायो मिनिस्ट्रिया अरुणाचल बर्डाराव दङ थ' जोंनि बाक्सा ओरै
तामुलपुर एरिया खिजाय बे तामुलपुरा खावनै जाबाय तामुलपुर आरो बाक्सा खिन्थु मोनसे समाव बे बाक्सायानोमोन थ' बे बाक्सायाव जानाय मोनसे घटना गोदानै ख्रिस्टियान जादों गोदानै जेब्ला ख्रिस्टियान जायो अब्लानिया मा जाबाय नन ख्रिस्टियानफोरा ख्रिस्टियान समाजनि बाहेरनि मानसिफोरा बिसोरो धारना खालामो बैकट खालामनानै दोनबाय होनबा सासे सिखावा बे ख्रिस्टियान न'आव खावगोनाङो होननानै बियो जेब्लायबो खावनो नागिरबाय थायो खावनो नागिरो मालायनियावसो खावफ्रांबाय थायो खावनो नागिरो आर्मि पुलिस बेंनानै थाबाय थानाय नुयो खावनो नागिरो सिआरपि पुलिस आर्मि ड्रेस गाननानै थानाय नुयो हाबनोनो हाया बियो सानसेखालि जर जबस्ति लोंसोलायनानै लानानै हाबथारनोसै होननानै हाबबाय दानिया गावसोरनि बे इसोरखौ फोथायै मा होनो गावसोरनि धर्मनि गावसोरनि समाजनिनो सासे हौवाया खैला दानो थांदों हिनजावल' दङ बेयावनो इसिं गुदाखौ जावबाय थानानै हाबबा दानिया ओरै दिरुनबाथाय गन्थंआवनो ख्ला अखानायै मिटिं जाबाय गन्थंआ थालांबाय ससे मिटिं जाबाथाय दानिया हमबाय रायलायबाय मानो नोङो बे हौवा गैयै न'आव मानो सिखाव गावहैनांगौ होननानै गामिनि मानसिखौनो मानो बिदि खालामो होननानै बुंबाय नङा आङो बेयाव सप्तासेनिबो बारा जाबाय बे ख्रिस्टियान गोदान जानायनाव आङो बिसिनि दाउ बोरमा अमा गासिबो खावनो नागिरो हाबनोनो हाया आर्मि पुलिस नुयो आरो हाबनोनो हायाखिसै उनाव बाथ्रायाथ' दावराव जागोन दोनखोमाबाय आरो बिसोरो हालेलुया दिनै आं मा बुंनो नागिरदों दिनै जों जुदि जोंनि पापनि बिबानखौ जिसुनो बानहोनानै आरो जिसुआ होनाय नोङो पाप दा मावसै दिनैनिफ्राय नोङो बे गोरोन्थि लामाजों दा थांसै होननाय बिबानखौ जुदि बानोब्ला दिनै इसोरा नोंनि जानानै गसंगोन हालेलुया रावबो सुथुरा रावबो बेमारा जायखिजाया संसारनि गाज्रि बोलोआ नोंखौ फोजोबस्रांनो हानाय नङा इसोरा जुदि नोंखौ हगारनानै होआब्ला हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों ना बुजियाखै बुजिदों दा नाथाय जोङो दिनै मानो दिनै सुथुरजों खावनानै लांजायो मानो जोंनि न'खरफोराव दिनै सिखावा हाबनानै लाङो खारना जाहैबाय जोङो बे बिबानखौ बाना बिबाना बेनोल' थाब दा मावसै जिसुआ बुंदों दिनै सिखावा नोंनि न'आव फैयो नोंखौ खावनो नस्थ' खालामनो धंस खालामनो थाखायल' बुथारनोबो फैयो सिखावा नाथाय जिसुआ बुंदों आं फैबाय बे संसाराव नोंनि न'खराव आं फैबाय खारना जाहैबाय नोङो उसिग्लायनाय जिबनखौ मोननाय बायदि आग्लाय बिग्लाय आशीर्बादखौ मोननाय बायदि दिनै जिसुआ फैबाय दिनै सिखावा मेगनजों नुयै बे सिखावा दिनै ख्रिस्टियानफोरनि न'खराव हाबगासिनो सोरनिबा न'खराव अनलायलायनाय न'खरखौ दिनै अनलायलायनाय गैयै खालामदों बे सिखावा मेगनजों नुयै सोरहाबा थाखा खस्थ' खामायनानै जमा खालामनानै दोनदों बेमार जानानै उदैया ओरैबो हाखावबाय ओरैबो हाखावबाय सोरबा आरो एकदमबारे मोजां देहाया दिनै नोरजिया जानानै थाबाय सोरबा आरो दिनै एफा खामायसेयावबो दाहार ब्रुं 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 सिखावा दिनै खावनानै लांलायबाय नों माबा मोनसे खामानियाव आखाइ होयो बे खामानियाव साक्सेस जाया आरो नोंनि थाखा फैसाया जोबस्रांलायबाय दिनै सिखावा नोंनि न'खराव नोंनि गोजोननायखौ नोंनि गथ' गथायखौ आरो नोंनि थाखा फैसाखौ नोंनि देहाखौ खावनानै लांगासिनो बे सिखावनिफ्राय जुदि नों हुसियारि थायाब्ला दिनै नों जाहैबाय जोबस्रांलांगोन हालेलुया साबैसे फिसाजो फिसालाफोर दङ फ्राय दंफ्रामजोबो अके आखाइ खबनानै हो इसोरनि बोरा दङ नाथाय नों जुदि बिमा बिफा जानानै दिनै इसोरनि लामाजों जिसुनि लामाजों जुदि नों थाबायाब्ला नोंनि फिसालाखौ नोंनि फिसाजोखौ खावनानै लांगोन माबायदि खावनानै लांगोन दिनै गाज्रि लोगोफोरजों ड्राग्स जाहोगोन गान्जा सोबहोगोन सिखाव खावहोगोन जेल खानायाव लानानै थांगोन दिनै नोंहा जुदि फिसाजो दङब्ला गाबोन सोरबा हनै इसोर फोथायजों खारगोन ब्लडनो आरो इयाव राजा लामा ओरै लानानै फैगोन खावनानै लांनाय जागोन ना जाया बियो बेनिखायनो जों दिनै ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिमा बिफाफोरा दिनै जोङो जाहैबाय जिसुनि बिबानखौ बाननो नांगौ नङाब्ला जोंनि न'खरनिफ्राय दिनै गथ' गथायनिफ्राय लानानै सोरनिबा सोरनिबाथ' हौवाखौबो खावनानै लांबाय सोरनिबा हिनजावखौबो खावनानै लांबाय गुवाहाटियाव लकडाउनाव दिसपुर बाप्टिस्ट चार्चनि पास्टरनि हिनजावखौनो इभान्जेलिस्टआ लानानै ब्लड बरमा बैथनिया बाप्टिस्ट चार्च नलबारि बरमा लामा जिङाव सेन्ट जेभियार मोनसे स्कुल दङ डन बस्क' बिनि खाथियाव दङ मोनसे बैथनिया बाप्टिस्ट चार्च बिनि हिनजावखौनो सासे हारसा सेंग्राया ब्लड दिनै जों जुदि आत्मायाव सिरि मोननानै थायाब्ला जों जुदि जिउआव जुदि दिनै सिरि मोननानै थायाब्ला दिनै सैताना दिनै मा महर लानानै नोंनि न'खराव हाबगोन मिन्थिनाय नङा नाथाय सैताना दिनै माबा मोनसे नङा माबा मोनसे नोंनि मोजांखौ खावनानै लांगोन आरो नोंनि जिबनाव अशान्ति जागोन
आरो बे सिखावनिफ्राय जोङो हुसियार थानो थाखाय दिनै जोङो इसोरनि होनाय बिबानखौ जोङो बाननो नांगौ हालेलुया नंगौना नङा जिसुआ जोंखौ लेंहरदों गावनि रायजोआव थाबायनो हालेलुया दिनै जिसुआ जोंखौ लेंहरदों गावनि बिबानखौ बाननो दिनै जिसुआ जोंखौ लेंहरदों सैताननिफ्राय उदांस्रि थानानै सिखावखौ जोङो हुसियारै जाहाथे जोङो नोजोर होनानै बे सिखावनिफ्राय जाहाथे जोङो रैखा मोननो हायो आरो लास्ट पइन्टआ जाहैबाय दिनै जिसुआ जोंखौ लेंहरदों गावनि रायजोआव जोंखौ सासे मोजां नागरिक जानानै थाबायनो थाखाय हालेलुया दिनै नोङो गावखौ जिखि डिनोमिनेसननि बुंनानै लाया मा जानो नोंनि डिनोमिनेसना नोंखौ आथोनाबो नोंखौ सोरगोआव लांनो हाया केथलिकनिफ्रायनो जा नोङो बाप्टिस्टनिफ्रायनो जा नोङो बा नोङो एनएलसि निफ्रायनो जाबा नोङो गावखौनो रिभाइभेल पवित्र आत्मा दं होननानै बुंनानै लाया मानो नोंनि संसारनि डिनोमिनेसननि नामा नोंखौ सोरगोआव नोंखौ लांनो हाया नों जुदि इसोरनि रायजोनि सासे मोजां नागरिक जुदि नों जानो हायाब्ला हालेलुया प्रेज द लर्ड सोरबाया होनो जोंखौ बाप्टिस्टनिफ्राय एरख'जानाय जोंखौ एरख'वाखै नागालेण्ड लथा बाप्टिस्ट चार्च पुराना बाजार डिमापुर जेराव गंसे गिर्जायावनो 600 नखरनिबो बारा जेराव 1000सो नखर दङ जेराव एसपि डिएसपि डिसि गासै धोनि गोरों गोरायानो जोबजोबदों बे मण्डलिया जों बे मण्डलिनि आन्दाराव दङ आरो बिजों जोङो एग्रिमेन्ट जादों 2018 आव आरो जोंनि भालुफुङा जाहैबाय बिसोरनि फिसा मण्डलि फिसाजो मण्डलि जानानै दङ आरो जोंखौ होनो बिबिसि निफ्राय बर' बाप्टिस्ट चार्च बिबिसि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननिफ्राय एरख'जानाय नालाय बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि सासेबो लिडारजों आं दिनैसिम मोगा मोगि लोगो मोनफेराखै आं सोरबा लोगो मोनदों होनबा नागालेण्ड बाप्टिस्ट लथा बाप्टिस्ट एसोसिएशननि डाइरेक्टरजों बा बिसोरनि प्रेसिडेन्टजों सेक्रेटारिजों बिसोरनि सिनियर पास्टरफोरजोंसो आंहा एटाचमेन्ट जानानै दङ बर' एरियायाव आङो 2026 निफ्राय लानानै 25 नि गेजेरावसो गिदिंदों आङो फ्राय मानसिखौनो सिनाया आङो नामखौल' खोनागासिनो आङो हालेलुया प्रेज द लर्ड खोथाखौ बुजिदों दा ओमफ्राय जोंनि मिनिस्ट्रि होननानै बुङोब्ला जोङो बे आसामाव थानाय हिसाबै नागालेण्ड स्टेट बायदि बा मेघालयाफोर बायदि नङा बे हिसाबै जोङो लिभिं फेथ मिनिस्ट्रि होननानै गभर्नमेन्टनि आन्दाराव जोङो रेजिस्टार खालामबाय जोंनि गिर्जानि हाया रेजिस्टार जाबाय मानो होनबा माखासे नामफोरखौ होयोब्ला अलरेडि नामफोरा दंखायो अनलाइन एप्लाइ जाया बे हिसाबै जोङो लिभिं फेथ मिनिस्ट्रि होननानै दा निउट्रेल नामखौ होनानै जोङो लिभिं फेथ मिनिस्ट्रि जानानै जोङो मिनिस्ट्रि मावगासिनो नाथाय जोंहा अन दि आदार साइड लथा बाप्टिस्ट चार्च बिजों जोंहा 2018 निफ्राय दिनैसिम एग्रिमेन्ट ट'टाल चार्च जानानै दङ जोंनि हिस्टरिफोरा बिदिसो हालेलुया प्रेज द लर्ड खोथाखौ बुजिदों दा दादगारिनिफ्राय अलरेडि थांनानै मोनहैखाबाय जोंहा मिनिस्ट्रि दंना गैया गिर्जा न' दंनानै गैया ना जोंहा मेम्बारफोर दंनानै गैया अलरेडि नुहैखाबाय बिसोरो खेबनै थांबाय जों जाहैबाय डुप्लिकेट थगायनानै मावग्रा नङा हालेलुया सरि बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय मानो होनबा जेब्लायबो जों जेब्ला इसोरनि हाबाखौ 2024 निफ्राय 25 सिम मावनो ओंखारबाय अब्लासिम जोंनि बदनाम उमुकसोनो थुमुकसोनो आरो जेखि बुङा मानो जायगायावनो आहिना हालेलुया प्रेज द लर्ड नंगौना नङा दा आंखौ इउटुबावल' नुनानै नोङो उमुकनिसो थुमुकनिसो होनबा बोरै जानो आरो फैनानै नायफै बेकग्राउन्डखौ नायफै आंनि जोनोम जायगाया जाहैबाय बाक्सा बरपेटा रोडनि साहा गोबरधना खाथियाव बे गोजोनपुरी बाप्टिस्ट चार्चनि सुनिल पास्टर होनबाय बिखौ आं उन्दै समाव नुदोंमोन होननानै आंनि गामिनिसोलै आंनि जायगानिसो होनना दाखालि लोगो हमफैदों बिबो ओरै सोनाबखै फैनानै ख्रिस्टियान जाफैबाय आंहा ओरै सानजाखै थांनानै ख्रिस्टियान जाहैबाय माथो जाखो माथो गोरोन्थि मावखो हालेलुया प्रेज द लर्ड दा आं मानो बे बाथ्राखौ बुंदों होनोब्ला जोंनि मानसिफोरा जाहैबाय डिनोमिनेसनखौ लानानै मिशनखौ लानानै बिराद गौरव बिराद अहंकार खालामो बिराद गोरा खालामो नाथाय बे जाहैबाय संसारनिसो बेनो जाहैबाय जोंखौ सोरगोआव लांनायनि लामा नङा सोरगोआव लांनायनि लामाया जाहैबाय जिसुसो जिसुआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो सैथोआ आंजों नङाब्ला रावबो आफानिसिम सौफैया हालेलुया दिनै जोंनि लामाया जिसुसो जानांगौ जों सैथो इसोरखौ खुलुमदोंब्ला जिसुसो जानांगौ आरो जीवन जुदि नांगौब्ला शान्ति जुदि नांगौब्ला जिसुआसो जोंनि जिबनाव थानांगौ अब्लासो जों सासे इसोरनि रायजोनि मोजां नागरिक जों जानो हायो हालेलुया केथलिकफोराबो आंखौ कमेन्टआव रायहरो बाप्टिस्टफोराबो आंखौ रायहरो सिआरसिफोराबो रायहरो आरो रायजानानैनो बोर दं होननानै सानो आं हालेलुया कमेन्टआव ओरैबायदि गाज्रि डिलिटबो खालामा जोङो रायथाय
जों जोंनि लामाजों खारगोन जिसुनि लामाजों खारगोन जोङो होननानै राइथो बुंनाया बुंबाय थादों बखिनाया बखिबाय थादों ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्टफोरा नायथाव जाया गाज्रि भाषाजोंबाबो रायो ख्रिस्टियान मानसियानो रायहरो सोरबा बाप्टिस्टनिया रायहरो सोरबा केथलिकनिया रायहरो सोरबा एनएलसिनिया रायहरो रायजानानैनो बोर मोननोसै हालेलुया मानो दिनै फाग्ला बायदि जिसुनि थाखाय खारदों मिन्थिगौ जिसुआनो सैथो होननानै नों जिखि बुङा मानो हालेलुया बेनिखायनो बै जों जाहैबाय इसोरनि रायजोनि सासे मोजां नागरिकसो जानांगौ मोजां सासे व्यक्ति जोङो जानो हास्थायनांगौ भुटान देशआव हाबनाय लोगोसेनो भुटानाव थांनाय लोगोसेनो नों जेराव मेराव नों हासुनो हागोन जानो सानसेखालि जों ग्रुपआ फैबाय राजाखौ रिउन खालामनानै फट' लाबाय पुलिसजों होननानै रायफैजाबाय खेबनै खेबथामाथ' जेलावसो क्लब दोनगोन खोमा राजाखौ उन खालामनानैबो फट' लानो हाया खिथुनखै राजानि फट'खौ ओइ माथो डेन्जार रुल सानबाय आङो थांबाय दानिया जेब्रा क्रसिंजोंसो जेब्रा क्रसिं खालामनांगौ थांबाय दानिया जेराव गारिनि पार्किं बेयाव गारि पार्किं जेराव साइकेलनि पार्किं बेयाव साइकेल पार्किं जेराव बाइक दोननांगौ बेयाव बाइक दोननांगौ आरो जेराव मेराव जोंनि बायदि एकदम लुङि बोखोलायनानै गामसा बोखोलायनानै दख'ना बोखोलायनानैथ' नों हासुनो मोनखाया जेलावसो जागोनबो आरो बेयाव नोङो भुटानाव अफिसाव जुदि थांनांगौब्ला स्टुडेन्टफोरा मा गाननांगौ मा गानोथाय मा ड्रेस होनो बेखौ बुकुम जिखियानो जादोंला आं बारा बुंस्लाबनो रोंला हौवा ना जा हिनजाव ना जा ड्रेस गानजोबनांगौ फानफ्रबजोबनांगौ गरमानो जा जियानो जा आरो बे देशआव हाबनाय लोगोसेनो जोङो बे देशनि डिसिप्लिनखौ मानिनांगौ ना नाङा साइकेल सालायब्लाबो हेलमेट गाननांगौ जोंनियावथ' बाइक सालायनायखौनो हेलमेटनि थाखाय चेक खालामब्लाबो फाइन लायो थेवब्लाबो हेलमेट गैयालासिनो सालायो बेयावथ' साइकेल सालायब्लाबो हेलमेट सासे सोरगो रायजोनि नागरिकब्ला नों सोरगो रायजोआव जेरैबायदि डिसिप्लिन जेरैबायदि गोथारथि जेरैबायदि रैसुमै अनलायनाय सुदेम बेफोरबायदि जानांगौ ना जानाङा नाथाय ख्रिस्टियान मानसियासो एकदमबारे दादागिरिसिन फंसेबो बाथ्रा गैया एकदमबारे लिडारफोराथ' फुलपिट बायलायनाय नांलायलायो गिर्जायाव थैनि बाना मेगनजों नुबाय जोंथ' जोनोमनि ख्रिस्टियान नंखाया बेनिखायनो जोङो डाइरेक्ट प्रिचिं खालामनोबो गिया सैथोखौ सैथो होननानै बुंनोबो गिया ना जोंहा ख्रिस्टियान खानदान दङ ना जोंहा मा दङ सैथोखौ नागिरनानैसो फैदों जोङो जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियानखायसो ख्रिस्टियान जादों बिदि नङा जोङो सैथोआदि जिसु बिनिखायसो जों फैदों हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों दा आं मा होनदों दिनै ख्रिस्टियानफोरा दिनै बे संसारनि नङामोन जिसुखौ फोथायग्राफोरा बे संसारनि नङामोन संसारनिफ्राय थख' खालामबाय होननानै बुंदों दिनै ज'हननि लिरनाय चैप्टार 15 नि जेब्ला उनखै नोङो फरायगोन हालेलुया बिनिखायनो संसारनि मानसिया जोंखौ नासयो बिनिखायनो संसारनि मानसिया दिनै जों दाय मावाखैब्लाबो दाय मावदों होननानै गोरोन्थि मावाखैब्लाबो गोरोन्थि मावदों होननानै जोंखौ बदनाम खालामो आरो जों दिनै जिसुखौ फोथायग्रा मानसिफोरा दिनै जोङो सोरगो रायजोनि बायदि जोङो आखल आखुजोंसो जोङो सोलिनांगौमोन दा बेयावथ' जोङो नुदोंना गासिबो सोरगोदुत बायदिखा बाब्रे गासिबो आखाइ खबनानै होलाय देवबार समावल' प्रग्रामनि समावल' सोरगोदुत बायदि नुनानै एकदमबारे गोथार नम्र बायदि नुनानै गिर्जा जोबनायनि उनाव बै गावनि खामानिनि जायगायाव बै गावनि न'आव थांबा गावनि बागानाव थांबा होख्राव होसि एकदमबारे फाग्लि बोरनायथां फाग्ला बोरनायथां बखिलाबायनाय बिदिखौलाय बोरैहाय नोंखौ सोरगो रायजोनि मानसि होननानै सिनायनो हानांगौ जाखो दिनै मानो मानसिफोरा संसारनि मानसिफोरा होनो ख्रिस्टियान महासैतान होननानै जोंबो होनबोदोंमोन ख्रिस्टियान महासैतान होननानै आरो ख्रिस्टियानफोरनावनो बांसिन टेलेन्टसिन दङ थगायनायनि ओरैबायदि लिमिनलायै थगायखायो हमस्लाबनो हाया बाब्रे आं नुबाय एसपि डिएसपि फोरखौनो एकदमबारे बुरबक बानायखायो बाक्सानि सासे दङ डेन्जार करोड़ थाखाबो थगायनो हायो बियो आरो बे बै समाव आफादनिखौनो आफादनिफ्रायनो थाखा लुथिनानै ब्लक एसपि डिएसपि फोरनावनो थांनानै ख्रिस्टियानफोरखौ बिसोरखौनो लुथिहैयो बियो आसुरित टेलेन्टेड नाम सामान खोन्थाया खुरमाफोर ओंखारनो हागौ ख्रिस्टियान मानसिफोरा ओरैनो खमखा नालाय नङाबा दिगदार जागोन जोंनि खानदानखौ बदनाम होदों होननानै आरो आं सैथोखौसो होनदों
टेलेन्टखौ आसरित नुबाय आङो हालेलुया दिनै जों इसोरनि रायजोनि बेक्तिफोरसो जों जुदि सोरगो रायजोनि बेक्तिब्ला दिनै जोङो मानो सोरगोजों कानेक्सन गैयै बायदि आखल आखु दिन्थियो हालेलुया ख्रिस्टियान जिबनाव नोङो गोथाव गोथाव बाथ्रा बुंनो हानाय गेदेर बाथ्रा नङा हिलिं मिराकल प्रफेसि खालामनो हानाय गेदेर बाथ्रा नङा नोंनि आखला बाइबेलजों मिलायदोंना मिलायाखै बेसो गेदेर बाथ्राया दिनै बाइबेलजों जुदि नोंनि आखला नोंनि जिउ खुंनाया नोंनि रायलायनाया जुदि मिलायाखैब्ला सानदो नोङो जेसे गेदेर गेदेर गोदै गोदै बाथ्रा बुंब्लाबो थालांगोन नोङो आंनि बुंनाय बाथ्रा नङा आंखौ गाज्रि मोननाङा जिसुआ गावनो बुंदों माथाइनि लिरनाय चैप्टार 7 23 निफ्राय ओरै 21 निफ्राय 23 सिमा फोरबो बुंग्रा साफ्रोमबो हाबा साबधान जानांगौ ना जानाङा हुसियार जानांगौ ना जानाङा जोंनि सलिनाया हुसियार जानांगौ ना जानाङा रायलायनाया हुसियार जानांगौ ना जानाङा हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया अननायनि मालिकआ जिसुआनो आरो ख्रिस्टियानफोरनावनो जोबथा अननाया थानांगौ निमाहानि मालिकआ जिसुआनो जोबथा निमाहा होनायनि केरेक्टारा आखल आखुआ जोंनियावनो थानांगौ गोरोबलायनायनि सासे सासेखौ क्षमा होनानै इउनिटि थालायनायनि आखला दिनै जिसुनियावनो दङ जों साफ्रोमनावबो बे आखलफोरा थानांगौ नाथाय जोंनियावनो गैसिना गावस्रालायनाय एना एनि नायलायनो हायो सोरगो रायजो मोननाय नङा गोसो सोलायखा हले हालेलुया सोरबाया नोंखौ बदनाम होदोंब्लाबो मिनिनानै आगार हरना मिनिनो गोसो गैया थेवब्लाबो प्लास्टिक स्माइल होना हे हे होननानै आगार हर खोथाखौ बुजिदों दा जों होनो ना समाव मा जायो न'खराव हौवा हिनजाव नांलायलायो एकदम गुद्दा गुद्दि ओमफ्राय जेब्ला फार्स्टआव थाङो हौवाबो हिनजावबो हे हे होननानै मिनिफ्लायो अब्लानिया जों दोंबाय आरो पाक्का प्लास्टिक स्माइल होदों सिंनिफ्राय नों गाननानै दा गोबां मानसिफ्राबो सायावल' ओरैनो प्रेस्टालर होननानै मिनिफ्लायो खिन्थु सिङाव रागा जोङो सोरबा फैलायबाय नंगौना नङा हालेलुया प्रेज द लर्ड आरो सोरबा नोंखौ बदनाम होयोब्ला नेवसियोब्ला नों मिनिनो गोसो गैथाराब्लाबो एटलिस्ट नोङो मिनिखेरो मिनिनानै प्लास्टिक स्माइलब्लाबो होनानै फैना आरो नोङो बे गाज्रि बुंनो होननानै नोंबो गाज्रि बुंब्लाब्ला नोंबो फाबाव गोलैलायबाय माथो नोंबो एखेयानो जाबाय माथो प्रेज द लर्ड हालेलुया इसोरनि महिमायाबो नोंजों नुजायनो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नोंनि इसोरा जुदि गोथांब्ला बे गोथां इसोरनि प्रमाणखौ नों मोननानै सलिथारनांगोन आंनि इसोरा जुदि गोथां जिसुब्ला दिनै आंनि दुखुनि समाव सुखुनि समाव आंनि नांगौनि समाव बियो आंखौ एन्सार होग्रा खोनासंनानै आंनो बोर होग्रा इसोर जाथारनांगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नों जुदि सासे मोजां नागरिक जायोब्ला दिनै जिसुनि मुङाव जुदि नोङो आरज खालामोब्ला बिनियाव जुदि फोथायोब्ला दिनै इसोरा जाबाय नोंखौ बोर होगोन बियो नोंनि बिनायखौ नोंनि गाबनायखौ खोनासंनानै आशीर्बाद होगोन बियो हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों दा आरो इसोरनि रायजोआव खाले आङो इसोरनि बोसोनखौल' बुंबाय जिसुआ सोखायो दै अन्ध बार्टिमेयासखौ मेगन नुयै बार्टिमेयासखौ बियो सोखादों 38 इयार्स बियो बे फुख्रिनि सिङाव उन्दुनानै थानाय पेरालाइसिसखौ बियो फोसाबदों आरो बे जिसुआ इदि सोमोनांथाव खामानि मावोमोन नङा दासिमबो मावो मानो होनबा बाइबेलनि बोसोना बुंदों जिसु ख्रिस्ट'आ मैया जेरैमोन दिनैबो बिदिनो आरो फैबाय थानाय दिनावबो बे एखेनो मोन नङा दे जोंनि इसोरा दासिमबो खामानि मावग्रा गोथां इसोर बियो हालेलुया माइकआव खोनाहैगोन नङाबा आं बुंला बै इसोरनिया होनोना ओरै ओरै दङमोन नंगौना नङा ओरै ओरैमोन आरे मोनसो खिन्थु दिनै प्रमाणानो गैला खोथाखौ बुजिदों दा खिन्थु जोंनि जिसुआ जाहैबाय जिसुआ सोखायोमोन जिसुआ शान्ति होयोमोन जिसुआ हिलिं खालामोमोन नङा दासिमबो बियो खालामो दासिमबो बे गोथार जिउआ जोंनि गेजेराव खामानि मावो नों जुदि फोथायोब्ला नों जुदि इसोरनि रायजोनि सासे मोजां नागरिकब्ला हालेलुया प्रेज द लर्ड